हेल' लोगोफोर, नोंथांमोननि गेजेरावहाय गोबाङानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदों जे PMAY नि सोमोन्दै भिडिअ बानाय बेखौ नोंथांमोना गोबाङानो कमेन्ट हरबाय थादों। दा बेनि थाखायनो नोंथांमोननि गोनां जानायखाय बे भिडिअखौ लाबोनाय जादों। दा बेयावहाय भिडिअआव दिन्थिनाय जागोन जे प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणनि 2019 आरो 20 नि न'फोरा जायफोरना लुफुंजायाखै एबा दासिमबो कन्टिनिउआसआव दङ, दा बेफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जाहैगोन। आरो नोंथांनावबो दं नामा, नोंथांनि ओनसोलावहाय बबेयाव दङ, नोंथांनि VCDC जुदि BTC नि सिङाव दङब्ला नोंथाङा VCDC आरो BTC नि बाहेरायाव दङब्ला नोंथांनो पन्सायत। दा बे पन्सायतनि गेजेरावहाय नोंथांनि बबे ओनसोलनि बबे गामियाव बेसेबांथा दङ, बेफोर गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन। जुदि नोंथाङा एबा नोंथांनि न'खरनि बा नोंथांनि ओनसोलनि सोरखौबा नायनो गोसो जादोंबा बे भिडिअनि गेजेरजों थांबानो जाबाय, जोबजासिम नुनो मोननाय जागोन। आरो जायफोर नोंथांमोना भिडिअ बानायजानो लुबैदोंमोन, नोंथांमोना नायनानै लाब्लानो बुजिनो हानाय जासिगोन होननानै मिजिंथिनाय जाहैबाय। दा फैदो बेनि सोमोन्दै फारि फारि जागायलांदिनि। दा बे हिसाबै फार्स्टआव नोंथांमोनहा जायखिजाया क्रोम ब्राउजारावहाय बुबानो जाबाय टाइप rhreporting.nic.in। नोंथांमोना बाहाय गोजौआव सार्च बाराव नुनो मोननाय जादों बेयाव। दा बेबायदि बुबानो जाबाय, नोंथांमोना नुनो मोनखागोन। दानिया अदेबानि बेखौ नोंथांमोननि डिसक्रिप्शनाव लिंकआव होनाय जादों, बाहाय नोंथांमोना डिसक्रिप्शनाव थांनानै डाइरेक्टलि नायबानो जाबाय। आरो जायफोर बिथांमोना डिसक्रिप्शन नायनो रोङाखै, नोंथांमोना बे भिडिअनि मुंखौ अदेबानि टाइटेलखौ खनसे टाच खालामबानो जाबाय, अब्लानो डिसक्रिप्शना गाहायाव लारि ओंखारबोयो। बाहाय मा दङ बेयाव नोंथांमोना डाइरेक्टलि लिंक मोननाय जागोन, बेजोंबो फैनो हागोन। आरो नङाबा सार्च बाराव rhreporting.nic.in खौ बुबानो जाबाय। दानिया जेलाना खेवगोन बेबायदिनो पेजआ अपेन जाखागोन। नोंथांमोना नुनो मोननाय जादों खनायाव प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीण। दा बे बेलायावहाय गोजौयै नोंथांमोना ओरै बोखो। दानिया बाहाय ए नाम्बाराव दङ फिजिकल प्रग्रेस रिपर्ट, बेनिफ्राय फाइनान्शियल प्रग्रेस रिपर्ट। दा फारि फारि ABC ससियेल प्रग्रेस रिपर्ट बेबायदि दंलाङो आरोखि। दा बेफोरखौ आङो नोंथांमोननो दिन्थिनो सानाखै। दा फार्स्टआव ए नाम्बारनि गाहायथाराव दङ नैबाहाय पन्सायत वाइज इनकमप्लिट हाउस। नैबेखौ नाय, नोंथांमोननि सिगाङाव बेखौल' दिन्थिनो नागिरदों, जिहेतु गुबुनफोरावबो प्रसेस दंजोबो, नाथाय बे हिसाबै आं बाहायबो दिन्थिगोन। दा जायफोर नोंथांमोना गुबुन प्रसेसखौ नायनो लुबैदोंमोन, बे बेलायाव नोंथांमोना गावबागाव सिलेक्शन खालामनानै नायबानो जाबाय। दा फार्स्टआव पन्सायत वाइज इनकमप्लिट लुफुंजायै न'फोरा बेखौ हाबगोन आङो लास्ट टेननियाव, गाहायाव नोंथांमोना बेयावबो हाबबानो जाबाय। दा बे बेलायावहाय दानिया नैबेबायदि मोनसे पेज अपेन जागोन, सेलेक्ट फिल्टार्स दङ। दा बे सेलेक्ट फिल्टार्सआव सेलेक्शन फिल्टार्सआव नोंथांमोना 2021 नुनो मोनदों। 2021आथ' दा 20आनो रानिं खारगासिनो दं। दा बेयाव नोंथांमोना नायबा नुनाय नङा। दा बेनिखायनो बेयाव बेखौ सोलायनानै लानांगोन। सोलायनायनि थाखाय नोंथांमोना नैबे राइट साइडजों नैबाव खनायाव दङ अप्शन। दा बेयावहाय नोंथांमोना नुनो मोननाय जागोन 1920, बेखौ होबानो जाबाय। 1920खौ आं सेलेक्ट खालामना होगोन, बेनिफ्राय आपडेट जागोन। बेनिफ्राय नोंथांमोना बाहाय सेलेक्ट अप्शन नुनो मोननाय जादों गाहायाव। सेलेक्ट अप्शनाव नोंथांमोना बाहाय मा नुनो मोननाय जागोन, नोंथांमोननि बबे योजनाखौ नायनो। अब्ला आं प्रधान मन्त्रि आवास योजना ग्रामीणखौ नायनो नागिरदों नालाय बेयाव होनाय जागोन, बेखौ सेलेक्ट खालामबाय। बेनिफ्राय अल स्टेट्स दङ, बाहाय गासैबो भारतनि दङ, बेखायनो नोंथांनि स्टेटखौ बासिनानै लाबानो जाबाय। आसाम हिसाबै आसामखौ होबाय आं। दा बेनिफ्राय आरो सेलेक्शन दंबावो आसामनि उनावहाय नोंथांमोना बय डिस्ट्रिक्ट सेलेक्ट खालामनांगोन। डिस्ट्रिक्टआ जाहैबाय BTCनि सिंनिबा BTCनिखौ होदो, BTCनि बाहेरानिबा BTCनि बाहेराखौ होबानो जाबाय। बेनिफ्राय बुंखानाय जागोन BTCनि बाहेरानिया पन्सायत जागोन, आरो BTCनि सिंनिया मा ओंखारगोन, VCDC ओंखारगोन। दा बेयावहाय चिरां हिसाबै आं चिरांखौ होदिनि, आंनि लकेलखौनो नायना होनोसै आं नोंथांमोननि। चिरां होबाय आं। बेनिफ्राय आरोबाव सेलेक्शन ओंखारबावगोन। दानिया ब्लक ओंखारनो हागौ, ब्लक ओंखारबाय। ब्लकआ नोंथांमोननि गावबागाव डिस्ट्रिक्ट वाइज जागोन। बाहाय ब्लकआ सिडली नालाय सिडली आं सेलेक्शन खालामदों। दा बेनिफ्राय आरो सेलेक्शन ओंखारसिगोन दाना सिडलीनि सिङावहाय थानाय VCDCफोरनि सिङाव। VCDC बाहाय बेंटल बायदिसिना दङ, बाहाय आंनिखौ आं नागिरगासिनो दङ। बेयाव थांगासिनो फारियै नोंथांमोना गावबागावनिखौबो नायना लाब्लानो जाबाय। आं रनसायथाम होनो हानि। दा बेनिफ्राय जाबायानो। दानिया नैबावहाय मोनसे बुस्थु दङ केपचानि बेलायाव नोंथांमोना नोजोर होबानो जाबाय। केपचानि बेलायावहाय नोंथांमोननो बाहाय नैबाहाय टाइप केपचा दङ, बे टाइप केपचायाव सेलेक्शन खालामनानै बिनि गोजौआवहाय नैबे गोथां कालारनि दङ, नोंथांमोना नुनो मोननाय जादों 53-70 दङ। आंनि केपचानि केपचाया ओंखारदों 53-70। दा बे बेलायाव बियो मेथ्ससो ओंखारो, नोंथांमोना खेल खालामनानै नाय। नोंथांमोननियाव बहाय आलादा अनजिमा फैनो हागौ, मालाबा प्लास फैगोन, मालाबा माइनास फैगोन। दा 53-70 जाना दङ। अब्ला 70निफ्राय
53 माइनास खालामनानै बेसेबां मोनो बे जागोन आरो नाथाय 70 माइनाससो बेखायनो माइनास जागोन सिगाङाव। अब्ला 70 निफ्राय 53 माइनास खालामबा बेसेबां जायो बेखौ बाहाय खेबसेयाव टाइप खालामना होबानो जाबाय 50 60 70 50 60 60 70 अब्ला बेसेबां जाहैगोन 17 बेनिफ्राय साबमिट होबानो जाबाय। इनभेलिड केप्चा मेथ्सआ जायाखिसै खोमा। दाना 90 माइनास 53 माइनास 90 जादों। 53 माइनास 19 साननानै दिहुन। दा आं होनो नागिरदों 53 निफ्राय माइनास 90 माइनास खालामहरनांगोन अब्ला माइनास 37 साबमिट खालामोबा बेबायदि मोनसे फाइल ओंखारगोन। दानिया बाहाय नोंथांमोना एक्सेलावबो डाउनलड खालामनो हानाय जागोन, पिडिएफबो डाउनलड खालामना लानो हानाय जागोन बे फाइलखौ आरो गाहायावबो बेबायदि दङ। दाना गाहायाव नुनो मोननाय जागोन नोंथांमोना बाहाय बिनि फिरि इनकमप्लिट हाउसफोरनिखौ होगोन। सिरियाल नाम्बार 1 काटलपारा गामियाव दङ, भिलेज नेमा काटलपारा। टटेल सेंसन जानाया 8टा, बेनिफ्राय कमप्लिट जानाया 2, इनकमप्लिटआ जादों 6टा। बेनिफ्राय नाम्बार 2आव दङ उलुबारि गामि, भिलेजआ उलुबारि। टटेल सेंसन जानाया जादों 16, कमप्लिट लुफुंनाया जादों 14टा, इनकमप्लिटआ जादों 2। दानिया बे इनकमप्लिटफोरा मा बेखौ नायनो लुबैदोंबा इनकमप्लिटनि नैबे मा होनो नाम्बाराव थुबानो जाबाय। बेहाय इनकमप्लिटआव 6टा, 6आव थुना होबाय। बेवहाय दाना नुनो मोननाय जागोन 6नि बेलायावहाय सोरनि गासैखौबो डिटेल्स होनाय दंखायो। नोंथांमोना नायबानो जाबाय, नुनो मोनगोन। नोंथांमोना नोंथांमोननि एरियायाव नोंथांनिखौ नुगोन। जेरै बाहाय बेनिफिसारिनि नाम, सोरनि नामाव फैदों, रेजिस्ट्रेसन नाम्बार, फादार नाम्बार, भिलेजनि नाम, ब्लक नाम, स्टेट, इनस्टलमेन्ट, एमाउन्टआ बेसेबां, दा बेफोर गासैबो बाहाय दंजोबो आरो जायफोरनिया लुफुंजायाखै बेयाव दंजोबो। दा बेखौ प्रिन्टबो खालामनो हानाय जागोन नोंथांमोना गावबा गावनि। बेनिफ्राय जायफोरना लुफुंजायाखै, सफैयाखै, नोंथांमोना मा सानदों बेखौ नायना लानो हानाय जागोन आरो। दा बेबादियैनो नोंथांमोनाबो गावबा गावनिखौनो नायना लाब्लानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गोरलैयैनो बुजिनो हाबाय। नोंथांमोना आरो जुदि प्रब्लेम जायोबा खेबसे नायफिनबानो जाबाय, स्किप खालामनानै नायफिनबाय थाबानो जाबाय, अब्ला बुजिनो हानाय जागोन। एसेनोसै, गोजोन्थों।